जों दिनै पान्डा देवेन्द्र चौपारा वेस्ट बेलसरा सिनि अर्गानाइजेशन चारटा अर्गानाइजेशननि आजागा कायसा पान्डा दंमानि गामिनि लुकुरक बाय जों किसा कक सालायना होनाय दिनै बरक सिनि कक रनो खानो बागै जोंनो रिंजाक दङ आबो बालुकजाक थांनाय 11 तारिख दिन 2025 अ दिनो अ सालो जों रेगुलेशन सबमिट खायजाक अलरेडी प्रोग्राम सेटिं खायजाक अ प्रोग्राम इनि खायना दंमानि हाइफोना मिया हठात किरा हर इनफरमेशन मांखा जे सिनि लांमा सिनि जे त्रिपुरा स्टूडेंट फेडरेशन सिनि बरक के सिनि मेरुदंड हिमानो बरक दाबि खाय दंमा जरावो ओ दाबिनो जोंबो समर्थन खायन बागिनाय ओ निनि सिनि जे तिनिनि पान्डानो जों मुथागिरिखा गायाबो परबर्ती समय नांखाय जों खायनाय हिनि तिनि मा मुथाकाबनो तामबागि हिंके बेले नांकुकमानि जोंमो जे बासानो तैनाय सिनि मानि कमनो तैनाय साल कलंमा रमै आन्दोलन खायजाक आबो ताबुनि सिमिया आबो ताबुफानो सलेसन याखौ हाइपानो जों 4 तारिख सेप्टेम्बर दिल्लीआव जों एकटंखा 2024 एकटबो जों लैंग्वेज कल्चर निनि आइडेंटिटी गोबां मानि फैजाक कियाबाबो ताबो इमप्लिमेंट याखौ हयतोबो नेक्स्ट मीटिंग रगो जॉइन जेडब्ल्यूजीसी मीटिंग डिस्कस जोंनाय दायथिनाबो उना निंथं इंडिया सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट थानि अबनो सिनि रिक्वेस्ट अब इमिडिएट जाहाते ओ बासानि तैनाय बे आंदोलन खायना नांया तैनो जाहाते त्रिपुरानि अनरेबल सीएम चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रोफेसर मानिक साहा बाबनो गसिना हानांथों अब त्रिपुरासानि कैसा हामक्राय त्रिपुरासानि कैसा भविष्यत अब चिनि हानि अबनो चिनि नांगो ओ बासा जोंगाबन बागै त्रिपुरा स्टूडेंट फेडरेशन जे तिनिनि जे स्ट्राइक दा कुंमानो जों अबनो सापोर्ट खालायो ओ सापोर्ट न जों जुदि माइन जासंनो बर जुदि खायथों हांगाय जोंगाबो सापोर्ट खायथानाय जों अब चेंगरा साया जों 4टा अर्गानाइजेशन बिसिं जे एकट खायफैनाय बिसिङाव जों 2टा अर्गानाइजेशन जों सापोर्ट खायनाय तां हेचिनि नांकुमानि सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट बाबनो सालाय जों ओ दाबिनो जेहेतु रिटर्न लिबाबे तै फैजागो अब ताबसु जरा पेंडिंग नङै दंखो खायनो बागिनो सिनि मेरुदंड हिनमानो त्रिपुरा स्टेट फेडरेशन बरक जे अर्गानाइजेशन तैनाय दाकुमानि ओ दाकुमानो जों सापोर्ट खालायो थैंक यू हामबाय ओ कामिनिबो मोनखे बेलफां ओ बेलफाङाव ताबुक सिनि अरो गोबां मालुखरक तै नेतारक अरो ताबुक आसुकजाक जों नुफायका फायनाय अबनि तैनाय जों बेलायखिनो खाकसांखा बोलते जों आरो चिनि जे चिन स्टूडेंट अर्गानाइजेशन जे डिमांड न तैनाय जों बर बायबा ताबुक सालायनाय अब ताबुकसो अपडेटिंग तो जों सियाको मेन हिंके चिनि नांकुंमानि अब तो चेंगराया अब कुबुय ओ कुबुयनो जाहाते सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट जैसे फानो ओ चिनि बासा चिनि मानि को अब एप्रुव फायरि जानांथों जाहाते जाहाते जों त्रिपुराव शांतिनि वातावरण जाहाते फाइनाली जाहाते असिंखल नियातै दिननो जाहाते अब एक सल्यूशन मोननानै दं अबनि बागै चिनि अर्गानाइजेशन থেকে जों नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप नाङै चिनि थानि जों रिक्वेस्ट खालायो हामबाय थैंक यू